हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों अननाय आरो खुलुमनाय सिननाय बावनाय थालायबाय सनाफोर आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनैबो जोबजासिम नायगोन होननानै सनाफोर नै आङो दा न' लिरनो नागिरदों आरो इसिं अखं लोखि फुजानि हा लाखाबाय आङो बाल्थिङाव न' लिरनोसैलाय सनाफोर थुदो बिदिबोला नायलांदो मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसैलाय नै दा न'सो लिरग्रोनोसै आङो नै सनाफोरा इसिं लिरनो हाब्रु लगायबाय आंहा बाल्थिङावनो लगायबाय आरो फुजाबा लिरबाय थाखायो नालाय बारा गाज्रि जास्लाबखाया आरो इसिंफ्रा नै आंहा इसिं अखं गासिखौबो स्रां लिरखांजोब्बाय सनाफोर नै दा उन्दुग्रा न'खौबो सुखांजोब्बाय आरो सनाफोर खामानिया दासो एसे सुनाय लिरनाय खामानिया जोबथ'लायबाय सनाफोर नै दुगैनानै ओंखाम ओंख्रि संसैलाय सनाफोर न' लिरनाय न' सुनायफ्राथ' जोबथ'बाय एबार दुगैनानै ओंखाम ओंख्रि संसै फुजायाथ' दा सानाव नाङा आरो सनाफोर दा मोनानि बुधबारनि इदि 7थानिफ्रायसो नांगोन आरो ओमफ्राय होमबाबो सिगां लिरनानै दोनग्रोखाबाय आङो सुनानै साफा खालामनानै लाग्रोजोबखाबाय जोंहा गाबोन बिस्थिबारावसो होगोन आरो फुजाखौ दिनै होआ ओमफ्राय होमबाबो आङो सिगांनो साफा खालामनानै लाग्रोजोबखायो आरो संजोब्बाय दुगैनानै ओंखाम ओंख्रि संसै आरो सानजौफुनि सनाफोर गेस टेस सुजोब्बाय आङो फुजानि लोगोफोर गेस टेस सुखांजोब्बाय लोगोफोरनि आंहा न' लिरखांनानै दुगैखांबाय आरो साहा फुदुंनानै लोंसै सनाफोर ओंखाम संग्रा सिङाव हाबफैफिनबाय आङो नै आंना न'आ आराम रानथारबाय दहाय लिरनाया लोगोफोर दुगै सानदियावनो जा मोजां राननानै थाबाय नै दा साहा बानायबाय आङो बे साहाखौ लोंखांनानैसो ओंखाम ओंख्रि संसै अमा बेदर संगोन बाजारनिफ्राय अमा बेदर सौफैखाबाय साहा बानायगासिनो आंहा लोगोफोर साहा लोंखांनानै ओंखाम ओंख्रि संसै आरो नै उनाव साया जाबायहाय सनाफोर लोंनो लानोसैलाय सिंग्रा साहा लोंसै जोंहा सिंग्रा बेयाव चावमिन खोमा बाजारनिफ्राय नै दासो सौफैजोबदों आंना मेथाइया लोगोफोर नै मालाय नानिया आसान गोदान गानबोलायथारबाय लोखि फुजानि एबार साहा लोंखांबाय लोगोफोर अमा बेदरखौ रुनानै लालायबाय नै बाजाराव थाग्राफ्रा अमा बेदर लाबोदों लोगोफोर आंथ' न'सो लिरदों आं थाङाखै अमा बेदरखौ रुबाय आरो आंहा संसिगोनलाय सनाफोर दिना जि मेजेमखा एसे मोदोमबो दं आरो नै आंना अमा बेदर रुनाया जाबाय सुनानै संनोसै लोगोफोर आंहा अमा बेदरखौ संबाय दा अमा बेदर आलु
सनाफोर आंना ओंख्रिया थारुनजों नाथुरा मोनबाय आरो अमा बेदरा मोनथ'वाखै। अमा बेदराव टमेट' थाइसे होनोसै। टमेट'खौ हानानै हरनोसै आङो मोनहांहां जाबाय आरो टमेट'खौ हानानै हरबाय। सामब्राम गुफुर ओमफ्राय गरम मस्ला पाउडार होनोसै दसे खोबहाबबाथाय होसिगोन। फाइनालि आंना ओंख्रिया मोनबाय गासिबो मोनजोब्बाय आरो अमा बेदर फ्रायाबो थारुन नाथुराबो जानोसै मोनबाय। ओंखाम खुरबाय लोगोफोर नाफाम अमा बेदर फ्राय खांख्रिखला फ्राय थारुन ओंख्रि। नै ओंखाम जाबाय आंहा सनाफोर सानजौफुनि ओंखाम थारुन नाथुर अमा बेदर टमेट' फ्राय ओमफ्राय नाफामबो एसे एवदोंमोन ओमफ्राय खांख्रिखलाबो फ्राय आरो सनाफोर। नै दा जानानै लाग्रोबाय आङो। सनाफोर जों गामियाव लोखि मेला फिसा जायो नालाय बेयाव थांनो ओंखारदों आरो बेरायहैनो नागिरदों। नै दा टाइमा बेलासिनि 5टा जाबाय आरो जोङो ओरैनो थास्लायस्लाय बेरायहैनो नागिरदों आरो बेयाव। फुजायाथ' मोनानि 8टायावसो नाङो नालाय ओमफ्राय होमबाबो दा इयाव फुजा होखाबाय आरो रायजोनि फुजाया ओमफ्राय जोङो दा बेखौनो नायनो नागिरदों आरो सनाफोर। बिदिबा नायलांबाय थादो सनाफोर जोंबो नायनोसै आरो बारा गिदिर जाया फिसाल' जाखायो मेलाया बेयाव थांसै जोङो जोंनि न' खाथियावनो। लोगोफोरनै जोङो दा फुजा जागोन जायगानि गेट मोनफैबाय आरो फुजासालि मोनफैबाय। सनाफोरनि आङो दा न'आव थांफिननोसै आरो मेथाइ एसे लानानै जुलाफि नेमखि बुन्दा भाजा लानानै थांसै मानसियानो बांद्राय गैथारा। फैसाटा मेथाइ लाबाय ने बिलुन मोजां मोजां फानदों। लोगोफोरनै जोङो दा बिलुन नायबाय आरो आङो फिसाफोरनो बिलुन लानानै न'आव थांफिननोसै सनाफोरनै जों दा फुजासालिनिफ्राय ओंखारबोबाय नै दखानाव एसे खरस लानांगौ दं नालाय बिबोनांनि दखानाव एसे खरस लानानै थांसै आरो नै दा मोनानि 6:30 जाबाय ओंखाम संनाय टाइमबो जाबाय सनाफोर जोङो दा न'आव थांनो ओंखारबोबाय आरो दिनैनि ब्लगा बेखिनियानोमोन। बाय बाय नेक्स्ट थाबैनो लोगो मोनफिनगोन सनाफोर।